बोथोर गोदानजों समायदों बैसागुआ सना नोंबो समायदों गाननाय जोमनायजों सना नोंबो समायदों आर'नाइ फालिजों फागुना फैयो दिनै हेल्ल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे बर'नि बैसागु मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, आंनि दिनैनि आपडेटखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा आं बबे चेनेलनिफ्राय फोरमायनो नागिरदों भिडिअ'खौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोनखौ आसा खालामो। लोगोफोर, आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों सुभाष सुस्रां बेनारनिफ्राय गोदानै दिहुनजानाय बर' बैसागु मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जाहैदों फागुना फैयो। बे गोदानै ओंखारनाय बर' बैसागु मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। लोगोफोर, गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ' फागुना फैयो मेथाइखौ रोजाबदों सुभाष सुस्रां आरो बे गोदानै ओंखारनाय मिउजिक भिडिअ'आव गाहायै फावखौ खालामदों दैमु आरो नबुल। लिरिक्स डाइरेक्सन आरो टनखौ होदों सुभाष सुस्रां, करिय'ग्राफार मालेन नार्जारी, मेकआप अनजुलि, डिअपि आरो एडिटखौ होदों मालेन नार्जारी, पस्ट प्रडाक्सन दोहौ माल्टिमिडिया स्टुडिअ, प्रडिउसार सुभाष सुस्रां। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बैसागु बर' मिउजिक भिडिअ'आ थारैनो बाख्नायजाथाव, सोमोनांथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। बिथांमोननि मिउजिक भिडिअ'खौ बयजोंबो अनसायजागोन होनना आसा खालामो। लोगोफोर, नोंथांमोनहा बिथांमोननि बे गोदानै ओंखारनाय फागुना फैयो बैसागु मिउजिक भिडिअ'खौ दासिमहालागै नुवाखैबा सुभाष सुस्रां चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर, आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनगोन होनना। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान गोदान आपडेट लानानै फैबाय थागोन।